खुलुमबाय गासैखौबो दिनैनि बे समावहाय मोनाबिलि समाव गासैखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सुंद'यैबाबो मोनसे टपिक लानानै फैबाय। नोंथांमोना स्किप खालामालासिनो गासैखौबो नायलांगोन होननानै आं गिबियावनो आसा खालामबाय। जोङो दाखालि बावैसो मोनसे बोराय बुरै मोनसे शर्ट भिडिअ बायदि लाना फैदोंमोन। दा बेखौहाय आं माने आंनि माबायावहाय इउटुबावहाय आपल'ड होदोंमोन आरो बेखौहाय गोबां मानसियानो बुंदों जेनेबा मानो बेबायदि खालामनांगौ मानो ओरै बेखौलाय माथो होननानै जेनेबा गाव गावबागावनि गोसोसो बेलाय सोरबाया मेगन सानांगौ बुंदों खोमा आंनि नुहुरनायाव आरोना। बेनिखायनो माने आं फ्राय बांसिनानो बेफोरबायदि थाबथा होनायजों लोगोसे बा माबा मोनसे होनायजों लोगोसे जोंखौहाय जों बन्द' खालामनायफोरबायदि आरो जों माबायदि लाबोबावनांगौ जेनेबा ना जेनेबा गोबां मानसियानो बुंथारो आरो मानो बेफोरबायदि जायो। नाथाय जोंनि गेजेरावहाय बिदि नङा जेन जेरैबायदि गुबुना दावगालांदों लासै लासैनो जोंबो बेबायदि दावगालांदों। मोनसे नङा मोनसे रिल्स बा बेफोरबायदिनो माने सर्ट भिडिअफोर आगारो आरो बेखौनो माने गोबाङानो गोरोन्थि बुजियो। अब्लाबो आं जेबो साना माने आंनि बुंनाया बे आरो जेनेबा नायाबा नाया बा मोजां मोनाखै मोजां मोनाखै स्किप खालामनानै बा आनसाबसक्राइबार खालाम जेबो नङा आंनि थाखाय जेबो माबा गैया। अब्लाबो माने फेस टु फेस मोखाङावहाय बेफोरबायदि माने रायज्लायनाया एसे बोरैबा जायो। बेनिखायनो आं मोनसे अननानै बेफोरबायदि दाखालामो माने जायहा बानायग्रा जेनेबा नों नाया गुबुना नायगोन बेवहाय माने जेबो माबा नाङा थाजानाङा एबा नों नाया नों सिरिखा। आरो लोगोसे आं बेखौसो बुंनो लुबैयो जे जेबो माबायालासिनो फेस टु फेस बेफोरबायदि बुङालासिनो नांगौ जाना नोंथ' माबा मोनसे बुंहर आरो जायाखै ओरैबायदि बानाय बेफोरबायदि बानाय नङा बेफोरबायदि नाय बेफोरबायदि खोथा नङाना जोंथ' दायो माने दायो गोदानसो नालाय इसिबांबो गोबाव जायाखै बे हिसाबैहाय माने